Praise the Lord. God bless you all. नोंथांमोन साफ्रोमजोंबो फोरबोनि बोरा अरायबो थाफ्लायथों। दिनै मोनसे बिसयाव आङो भिडिअखौ बानायनो बाध्यता जाबाय सम गैयैनि गेजेराव। जिसुनि जोनोमखौ सासे नाबिनि दारै इसोरा बेसेबांबा बोसोर सिगांनो रायथि होखादोंमोन। बेयो जाहैबाय जेसाया नाबि। जेसाया नाबिनि 9 अध्याय 2 पदआव। बे पदआव मा बुंदों जों नायनि। बेयाव बेबादि लिरदों जिसुनि मुङै जेसाया नाबिनि 9 अध्याय 2 पदआव। खोमसियाव थाबायग्रा फोलेरा गेदेर स्रां नुनो मोनबाय। गोथैनि दरसि दरलाब हादराव थाग्राफोरनि सायाव स्रां जोंब्लावबाय। बेयावहाय मा बुंदों? खोमसियाव थाबायग्रा गेदेर फोलेरा स्रां नुनो मोनबाय। माखौ होनदों? बेयावहाय जिसुआ गोदान रादाय बाइबेलाव बुंदों जे आङो संसारनि स्रां। जिसुखौ संसारनि स्रां होननानै स्रांजों जिसुखौ बेयाव कम्पेयार होदों जे जिसुआनो संसारनि स्रां आरो जिसुनियाव खोमसिया गैया। बेनि मिनिङानो जाहैबाय जेराव स्रां थायो बेयाव खोमसिया थानो हाया। स्रांनि अर्थआनो जाहैबाय दोनखोमायालासे सिखोमायालासे खोमसियाव आन्दोआव थायालासे मावनाय हाबाफोर, बेखौबो मोनसे स्रांजों फोरमायनाय जायो। आरो गासैबो न्याय सैथोजों मावग्रा बेबायदि गोथार आरो स्रांनि बेबायदि स्रांनि इसोरखौ, बेनिखायनो गेदेर फोलेर, बे फोलेरा स्रां गेदेर स्रांखौ नुबाय होननानै बुंदों फोलेरा। आरो दरसि दरलाबाव थाबायग्राफ्रा बे स्रांखौ मोनबाय होनदों। जिसु ख्रिस्ट'नि सिगां मोनसे दरसि दरलाबाव थानाय अबस्थायाव दंमोन। आरो दरसि दरलाबखौ सोर खालामो होनना बुङोब्ला गाज्रि जिउ सैतानफ्रा। सैताना मानसिनि दारै गोबां गाज्रि हाबाफोरखौ मावहोनानै गाज्रिनि लामायाव लाङो। आरो सैताननि दन्दरानो जाहैबाय दरसि दरलाब। नैबे सैतानजों परिसालना खालामजानाय खोथाखौनो बेयाव दरसि दरलाब होननानै बाइबेलाव बुंदों। आरो बाइबेलावहाय नाबिनि दारै इसोरा बुंदों। बे रावा इसोरनिसो राव, सोरबा सासे व्यक्तिनि राव नङा बियो। जेसाया नाबिनिबो राव नङा बियो। नाथाय जेसाया नाबिनियाव थानानै इसोरा बे बाथ्राखौ बुंदों। दरसि दरलाबनिफ्राय जोङो गेदेर स्रांखौ मोनबाय। मिन्स जोंनि फोरबो जिसु ख्रिस्ट'नि बाथ्राखौनो बै समाव प्रफेसि होनानै बाथ्राखौ लिरदों। बेनिखायनो दरसि दरलाबनि गेजेराव स्राङा नुजाफैबाय होननायनि ओंथिया बे। बेनिखायनो जे भबिष्यतबाणी होनानै दोनखायाबा मानसिफ्रा फोथायनाय नङामोन। पास्ट, प्रेजेन्ट, फिउचार मोनथाम टेन्सआव बाइबेलखौ लिरनाय जायो। जानानै थांखांनाय, बर्थमान जानाय आरो जागोनखौबो गासैखौबो बाइबेलाव लिरनानै दोनजोबो। खारन गोबां स्कलारफ्रा बुङो जे इसोरा फिउचारखौ दाग्रोदों होननानै, बिनिफ्रायसो ओरै दाबोदों होननानै। बेनिखायनो बे गासैखौबो जेखौ बुङो बेनो जायो आरो गासैखौबो बेयो नुहुरग्रोजोबो। मानोना बे इसोरा महान इसोर। दा जोङो फैगौ 25 डिसेम्बराव बयबो गाजा गोमजायै बे जिसुनि जोनोम सान फालिनाय फोरबोखौ बयबो गाजा गोमजायै फालिगोन। आरो दानिफ्राय गोबाङानो एडभान्स ख्रिस्टमास हिसाबै फालिगासिनोबो दं। नाथाय जोङो रंजानाय बाजानायजों लोगोसे जोंनि जिउफोरखौबो, आत्माफोरखौबो जोङो बांसिनै इसोरनाव ध्यान खालामनो नांगौ। आं दिनै गुसुं बे बिषयखौ बुंबाय। नाजारेन जिसुनि मुङै आमेन।